ताबुक जसुफान अंगथं बीजेपी न जितिनाय हेंकाबा जत बीजेपी ओ फायै आव आंबो बीजेपी हिनै फायै त्रिपुरा मथानि बररक बीजेपी बु दिवै विकास देबरमानि टेबिल नि सिमी सिनि त्रिपुरासा हामक्राय नि जे हामक्राय तंमानि बिनि थानि फायना फायदे ना फायना हेंकाय ताबुंनाय बसा क्लास 6 और 7 न परीक्षा हेंकाय एकलव्य बर्ती खलायनानै हेंकाय जेकुनु अरनि बरक थांकाय न बरनि हेंका माइक्री सानि आरो नों सिल सयतुइ बदि बिन्दु देबनाने सिल दाना थांकाबा नों कल्पना ना सिसिनि हेंकाय सिनिव हेंकायसे बसयरिनाय बिला अ सुजुगनि बंचित ता थांदे सीपीएम फुरबो बंचित ताबुकबो बंचित हेंका बखायनायबा आवन बागैन सिनि बरक हिनो मान थानि हेंकाय सिनि बरक तंनान नांगौ सिनि बरक मान थानि फुरकाय तंया बुनि फुरकाय मान थानि फुरकाय तंगो आबुनो उजुनतु या प्रिसेदि मान माननि जराखाय तंदि उजुनतु या प्रिसय आबुखाय तंमानि चाया सिनि बरक रक आनि आरो साव आनि इंको कसा सीपीएम उमाना नखुं किसिम किसिम थिलाखबो बसाव मानि बहकनि वाइ बसो आचाय पाति वाइ बसो सलाय बापरे फाइसे दे नं फाइसे दे याकाय फाइसे दि नं हिमान इ सलाया बडाप क्लाइ थिगाबला नं थिगता मंखबा के बसारो केता उजो तर बीजेपी फाइबे का गराबर बागान दिनि आमतेरो आवन बागाने ताखुकतै बुखुक सं उजुन तिंगो आगे चों काइलाबारि रग रेडी थाइसा मा बायना पारा कुहुक नाइलायब्ला पारा मासा मासा माइदुं पास कुहुक नाइलाय जाब्ला आगे पाइखा रेडियो करिखा टीवी से नाइनाय करिखा मोबाइल फानै गरि से नाइनाय करिखा तैसा काई पेट्रोल दानाय करिखा सीएनजी दानाय तंगला ताबो खायनि बैटरी फाइनाय तंगला सोलर से फाइना पुं दिन नुंगो नुंगो सब समय आगे नि परिवर्तन नुंया ताबो मोबाइल www.com नि जरा हंकाय एनसी पर्यंत लास्ट माइको केसुं मोबाइल ने सलाय मोबाइल माइदां है कटमा माना खबले लास्ट बस आनो फाइ सुरुं फाइ देने बुसुं थाने बा सुरुं सिचुएशन कम्पेल जरा बाय मोसांनि तंगया हेंके इ दफा कमासिनाय इ दफा आगेनि सिमि खसय फाइ तार माय खसय फाइबा किन्तु निनि दफा रक बताबुक डेभलपमेन्ट उंनान नांगौ नुं ताबुक इलेक्ट्रनिक कंप्यूटर साइंस नि जुग नुं ताबुक ओ आगेनि टाइपराइटर बाय उंया नुं ताबुक नेशनल हाईवे वो बुइ नेशनल हाईवे बिजनेस खलायो नुं खलाय तंखा आरो बाति बगै फाल तंखा आबे उंया नुं धाबा खलायना नांनाय निनि सरकार साइ तंगो नेशनल हाईवे वो होटल खलायदि सुं 10 लाख टाका रिनाय लगे फायदि मात्र 5-6% से लुन नानाय ककरि नेशनल हाईवे खाखला फाटेवै फायनाय हिंकाय धर्मनगर सिमि साब्र पर्यंत मैक्सिमम नेशनल हाईवे रेलवे अब एडिसिर खाखला ओ आरो नों सुजुग नाना रुंया ओ आरो नों सुजुग सुबिदा नाना रुंया आव बने ताखुकते बुखुक आं साना मुसुम दिनि मीडिया रक फायकाबा मीडिया रे नों बसकां आबो आं साना मुसुम सरकारनि जे मंत्री रंनि आरो 64 ता डिपार्टमेंट दङ सिनि सारनि आरो जे डिपार्टमेंट दङ इ डिपार्टमेंट ताम तंग आबो साइना को पाइसिनु राबार बागान बतंग आरो गय बागान बतंग बसाला न एकदम लेटा पेटा बांग्ला मीडियम परिमाण हाई खतनै तुबुय क्लास 6 से एकलव्य भर्ती खलाय डाक्टर इंजीनियर सीबीएसई पैटर्न आईएएस आईपीएस कोचिंग दिनने स्कूप बतंग आरो बलंग बरक याक तिसै फेकके स्कीम मतंगो और निनि उनको तंगो ता हिमन विभिन्न स्कॉलरशिप बने परे जाने जत सब टेक्निकल कोर्स पढ़ना है फायदी से ही साइ तंगले त्रिपुरा राज्य जे मंत्री बिसिंका आं बेसी प्रशंसा खाइना मुसुंया मन बसकां बिनुकलो खाइदा मुसुंगो नाहमा कक्रे बिन थाने आं गाबो आं साना मुसुंगो हरदि बर एकटा दग तां कइदे हरदि बर फने फुन खायो ओ हरदि बर बन फुन खाने एकटाও खायो अबसे तां सार काहाम कुरुंगे तंग अरे काहाम कुरुंगे तंग मा जरासु ता खाइदे ब थुताव जराव खाय आउन बागैन फायदे ताखुकते बुखुकसं जों प्लान टुगेदर वर्क टुगेदर डेवलपमेंट एकलगे खलायनो आरो सरप्राइज जों yang bising थांगांकाय लामा देखाक मकाक से बोले अब एडिसिन लामा नन एडिसिन लामा सिजाको तामबाव मानिक सरकार तो साइमो बात इक्वलिजम समाजतंत्र हि फाइबले आबैन कोनो तिप्रा मथा करिताब जत बीजेपी बुद्धि दि सुजुग नादि सीपीएम करिताब सिनि बरर पहिला सीपीएम ने बुझ लिकाइनाखै सीपीएम नि तिप्रा सरक 1978 जेफ्रुव सीपीएम पहिला सरकार फायै निपेन चक्रवर्ती वर्ती जखन पहिला मुख्यमन्त्री उंग जत वानजुइ तंगने जत साप सीपीएम थमेका साफरकै सुं मुसालिया हुक हकनायकै चुं खेतौखाय बुइना बायो आउन बागैन ओ ताखुक सं बुखुक सं नाइसुक याप्रि सादि
ya sa sa ka ya ni uklok usul di na su ya pri se di hi no buji oi chung ya pri se oi jotone BJP ne bud di oi chung sujuk kabang na sinai dite hobe hilia sujuk chung na sinai hinai মন্ত্রী ni duar ba মন্ত্রী ni gate jora মন্ত্রী ni table পর্যন্ত থাঙ্গই ত্রিপুরা মাথারা উক্লক লাই তংখানা সুযোগ দানাই হিনাই আনি কগদম মথাকসিনো বন্দে মাতরম ভারত মাতা কি জয় বিজেপি জিন্দাবাদ বিন্দু দেবনান্ন বিপুল বুদ্ধি সামলাই খালামবাय